ओइ बिनेशा मा खेला होनो बेखौ मा खेला होनो बाव फैना खोन्थाबालाय खाथियाव होद फालावा फिनखुलाबाय नोंलाय खुवा फैलाय म्याऊ खेला मा मेव खेला बेलाय मैंने पूछा हाउ आर यू फाइन। अरे यार तुम लोग इंग्लिश की बहुत प्रॉब्लम रखते हो यार। हाउ आर यू मतलब कौन हो तुम। खुई खेला मोजां खोन्थाब्रा दे खुई खेला मा खै खेला बेलाय खुई खेला गुड गुड खेला मा गुद गुद बेलाय खुई खेला होद मा खै नहीं बेलाय होसो थोंलै मा खै खेला बेलाय मा आइ गैलालै ये फेल खेला फैबाय आयौ मा मुसाबाव